Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। दासो समायबाय दा बे पार्टखौनो बानायजानो लुबैगासिनोमोन आं मा लांखानिफ्रायनो दासो कमप्लिट जाफैबाय। थारमाने बानायदों समायना नुदोंलाय। एबार सेंग्रा सिख्लाफ्रा सिख्रि बाथाब फैनाय बायदि जरा बाथाब फैनोसैलाय। ओमफ्राय जोंफोरा लामाजों एरायनानै आफस'सैनो आफस'स मालायखौ आयै हनै मालाय फिसासो नै ओरैनो सेस गैला बिदिनो बोलांसिगोन नामालै आंथ' सेस गैला होद बावहाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड कापल्स आर नट एलाउड होननानै लिरखानांगोनलै बाहेरायाव साइनबर्ड होनांसिगोन मोनसे फिसानो। बबाव पार्कआव बेरायनो फैनो मालायफोरनि जरा साबलायनाय गोबालायनायखौसो नायनो फैनाय जागोन। होद बिदिनो जानाय नङालै साइनबर्ड होथारनांगोन। होद आंनाबो बिदि सिनेमा बायदि हारसिं बक्स जाबाय थानाया सोरबाबो नुबा जाम्बा सोंजागोनलै सयथिबो जानाय नङालै। हनै सोमलाया फैगौ। ओइ सोमला फैनाय नुहुरखाबाय गाबज्रि हरलायबाय थायो बेबो थैनो थांनायथां माथां खाथियाव थांनाय समाव रायलायबानो जायो थांखागोनखा जेराव आलजांसो मानसियानो। मा खावब्ला माथो पार्क गोदानाव नोंसो बुनि खालामफैबाय? दुवार मुख्रि जायाखैलै नै आं बेसेबां हाखो होननासो नायनो फैदोंमोन रावबो गैया माथो। नोंसोरजोंलाय बारा जाला आंहा नोंसोर मालाय लिरसिजोबो एगजामाव आंहासो गाला गाथा जाम्बा एखेबारे फार्स्ट बेन्चआव गोलैनानै गैया फेलसो। आंबो हायाखैथ' जाम्बा दाख्लैनि एगजामाव। बालसो हायाखै जागोन नोङो मानोबासो एफा गोबाव लिरबाय थाया। आं लिराखैलै नोंसोर आंखौ बिराद लिरसिन सानदोंना आं लिरसियाखै आं लिराखै आं मबाइलाव एन्सार नागिरनो फाग्ला जादों खर' गरम जाजोबो आंना। एन्सारखौ नायबाय बेखौ नायबाय बेखौ मोना बेखौ नायबाय बेबो नङा एन्सारानो मिलाया मोनसेबो मेथ्सना बबे मोनसेया मिलाया एन्सार सलुसन मिलाया कुइसनाव एक्स स्कुवेर दङ ओमफ्राय बै एन्साराव मबाइलाव एक्सल' दङ मिलाया ओमफ्राय खर' गरम जाबाय आङो बेखौ लिरना फैबाय ओमफ्राय आङो जायखिया हक नोंथ' लिरना फैदोंना मा एक्स स्कुवेर वाइ स्कुवेर जालाबाय थागो फाग्लाफोर गेब्ला बावैसो दंफैजोबो आरो नोंसोरो आंलाय बेखौनो आंखौल' हारसिं जागोन सानलायदोंमोन लोगो मोनफैजोब्बायसो आसोलखौसो। आं गोरों मानसिफोरजों थाफानो लाजिबायलै लाजिंसो मोनबायलां मालाय नोंसोर गोरोंफोर गोजा आंहासो गाला गाथा जाम्बा जान्था। आसोला रागा जोंगासिनो जोंखौ लास्ट बेन्चआव गोलैनायनि ए नंगौ लास्ट बेन्चआव गोलैबाबो खामानि गैयालै एन्सार नागिरनायाव जि हय जायो मबाइलाव मास्टारखौनो फैसि मोनबाय थायो। थ' आसोलफोर दिनै दिप्लायाव बेरायहैनोसै जोंहा ज'नो। मा दिप्लाय ओंखारदो सिख्लाबो नायलाबायहैनोसै। गार्लफ्रेन्ड गैया गारा मा लायनोब्रा दानो मालायखौसो हागिं किसिं खालामनाय नुहैलाबायगोन। थाङां नोंसो थांदो। आंनाव फैसा गैया खिन्थु आंनाव 30 थाखा दङ फैसायानो। खावब्लाना साला स्कलारशिप हाबखाबायलै बे जागोन टेनसन गैया बाल तु फैसा गैयालै आसोल गैया स्कलारशिपआ हाबाखै आंना दाबो। हाब दुनियानि मानसिफोरनानो हाबजोब्बाय नोंनाल' बोरै हाबाखै जाखो? हाब थगायथारबाय जोंखौ जायगायावनो दुनियानि मानसिफोरना हाबजोब्बाय आं स्कलारशिपआ हाबाखैबा नों दाहालागै खें बुंबाय थासिगौ आंना मा जाखोब्रा मानो दाबो हाबाब्रा होननानै थगायनो नाङा मोनाखै जोंखौ। ओंखारदो नोंसोरो सोमदायाबो ओंखारदो आं दुगैनानै ओंखारहैनोसै नोंसोर दुगैया नामा? सोलाबाखै आंहा दाखालि सानदेआव दुगैखादों जि मोजां जिनिर फुनानै दुगैखादों आंहा सान्दुङाव आरो नेक्स्ट सानदेआवसो दुगैगोन आं आरो आंखौ रावबो दुगैनो दाथिंखा अरजागोनबो आंजों। नों सैमा नामा अरलाबायनो सैमायासो अरो दा जाम्बा सैमायाल' अरो नामा अमाया अरा नामा अमाया हाथाय गैया नामा अरनो होआ नामा? ए नों अमासो होनबा नों मोसौसो होनबालाय नों डाइनासर होनबा नों मैदेर होनबा नोंसोर गामियावथ' मैदेरा थालिर जाफैयो दा औ नों सियाल नोंसोर गामियावथ' सियाला दाउ खावना लाङोलै अ सरि जायोलै। फाग्लाफ्रा नांलायगासिनो गोरोंजों गोरों फाग्लाफोर ओंखारद' दा लामायाव बुहुद ओंखारबोगोन फैफिननायाव होमबा लामाया जिबायदिखा। बालावबो थांला नमस्कार नांगौबा आंहा देबोरगावआव थांनानै बे बिबार बागानाव फट' लाहैगोन आरामनो थांदो नोंस्रा गावबागाव। बे फाग्ला बिदिजों जायो साइन्स स्टुडेन्टफ्रानो बुहुदखौनो गिबाय बुहुदखौ बिजानो थांला होनबाय दा बे दा आं बुटखौ बियाखै आं बे लामा गोजानखौसो सानहरदों रोमै जि गोजान थांबायदां गुसु गुला दा गवा मोनफैगोन आं थाङा फैबाथाय। ए बुटआ नोंखौ सोंगोनखाय बाबु नों मा स्ट्रिम फरायो साइन्स फरायोना आर्टस फरायोना कमार्स फरायो होननानै होनबासो सिगिगोन आं होननानै सोंगोनखाय बुटआलाय गाव रासिजोंसो नुजायो दा मानोबासो नोंबोथ' साइन्स लादोंमोन ना खनसेहाय जानाय घटनाया गोसोआव दङ बाबु गोसोआव दं आसु गुलायनाय खारनाया गोसोआव दं लं फुनानै खारबाबो पात्ता मोनाखै साला दाना मालायखौसो जि मोजां होनबावदों बियो। फालासो थादों रायजोफोर गोनाव बुंफुना होबावो बेबो दाना लाजिदों साला ओइथ' थांमारोबा थाब ओंखारदो आं थाङाबा थाङा दा मोनागोन नङाबा। ओइ आसोलफोर माबा एग्रिकालसारनि पस्ट ओंखारला बायदोंनोलै
एप्लाइ खालामनाय बायदि जायाखोमा जोंहाबो थै माबा रुरेल सार्टिफिकेट एक्सचेन्ज कार्ड नांलायगौनोलै बेले बेजेथार बाद होनानै उनावहाय मालायबा साख्रि मोनजोबा जोंहा खुगा सुबाय था एप्लाइ खालामबा हामगौमोन होननानै